We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. हमारी मांगे पूरी करो. पूरी करो, पूरी करो. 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 सर होटल बंद करा बंद करते হবে. করতে হবে, করতে হবে. সর হোটেল বন্ধ করা বন্ধ করতে হবে. করতে হবে, করতে হবে. করতে হবে. গ্রালং রে. লং রে, লং রে. কথা লং রে. जों दिनै बागमा ब्लक कमिटी YTF TWF त्रिपुरा मथानि बिसिंथै दिनै जों दिनै पार्टी अफिस जिल्ला ब्लक कमिटी नि तै आरो निखे मसल रेली खाइबै आयं बागानबारि गुरिबै फाइबै जों दिनै अर जागा फाइबै जों अम पाइथारनि जराखा अमनो जों मेसेज रने नायबो जों ब्लक कमिटी किलानिङै जे जेबाबे साले साला सकांगो बार्निं इशु थांमाने सिनि पोस्ट बान्ता प्लेस सिनि 400 बছর सकां थांमाने अ प्लेस न सबाइबै 5 स्टार होटल टाटा स्रक बै ख्लायनाय खामाने आमनो कोनो मतैनो सम्भवया साजाया जों अमनो एकेबारे खादुइनो कन्डेम खाइबो अमनो डिस्ट्रिक्ट आकुन सनखायमाने इंथों सिनि स्टेट गभर्नमेन्ट नि टुरिज्म डिपार्टमेन्ट नि कर्तृपक्ष ते स्टेट गभर्नमेन्ट नि मुख्यमंत्री जनो कइनाय अमनो डाक्टरनो उद्र खायनाय नंथों जेबाबे ओ स्टेप सामं खायमानो अमनो मथागै सिनि तिप्रासानि हुकुम मुकुम सिनि तिप्रासानि आइडेन्टिटी जों सिनि तिप्राव सिनि जामानो सिनि राज राजा रंनि नक कसा प्लेस कसा अमनो तैबिनो जों सिनि हुकुम मुकुम ते अमनो तैबिनो जों गर्व अमनो सिनि प्राइड अमनो सिनि गर्वनो जों कोनो मतैनो देवलिस खायनो मसयो अमनो कोनो मतैनो जों सकमाने मसयो हायसे अमनो बिसिं तैसे जों थानसां फाइ दं हायसे जों ताबक फानो थानसेने जराव तिप्रा मथा थानसेने जराव जुदिसि ए अवस्था के त्रिपुरा राज्यनि चिनि सिनेमं हुकुम मुकुम अमहायकेनो नष्ट खारेनि थां तंखांखे औ जराव त्रिपुरा मथनि बिसिंतै जों कोनो मतैनो सिनि सिनि के तावै माया हायसे अमने बावैनो जों त्रिपुरा मथार ओराम सिनि तिनिके किलाव दङ किन्तु विभाग जागावनो पूरा डिस्ट्रिक्टवनो जों अमहायखैबेनोसो कन्डेम खायनाय ते अमहायकेनो बिखुम मिसिल खायनाय मसाल मिसि खायबिनो सिनि ए नक सिनि सिरि सिटिनि नक सिनि बुबाग्रानि नक न जाहाते कोनो मतैनो देरा रयाते नष्ट खायो सबाइबै जों होटेल खायनायनि रया हायसे जदिबो जों होटेल खायनायनि मसो खायखे किसा आवनो जागात खायबै खायदि ककरि हायसे जेफा जागावनो रां पैसा बाय सुया हायसे सिनि हुकुम र आसक कसा कदक आसक कहा गना अमा बायसे जों सिनजाक तमनो अमनो जों कोनो मतैनो सबाइबानि नाया बनबाङै अमनो मेसेज जोंथों सारा त्रिपुरा गनाङै आर अमनो जों वानसो जाहाते डिपार्टमेंट नि जरा कर्तृपक्ष तनाय अमनो डिस्ट्रिक्ट आकर्षण खायनिंथों जाहाते अमनो डाक्टर डाइटेन उद्र खायबै सामं मथाथों हायसे जेहेतु अम बेलेनो बार्निं इशु अम उसुबाय थाय हायसे अम उसुबाय थाखांखे बेलेके हामनाय तबे ओ सामं चिजि चले थाखांखे अ त्रिपुरा राज्यआव बेलायनो बयाबो हंगनि चान्सेस हायसे बने बांगै बने सकांनो जों मेसेज खायबो जेहेतु जों अब सिनि जिकनते सिनि अमहाय सिनि सबानि बिसिंथि जों मिसिलनि बिसिंथिनो जों सारा त्रिपुरा गनाङैनो जों मेसेज रनो मसु अमनि बिसिंथिनो मथाने ओंथों राज्य सरकार हायसे मथाय आंखे अमनि परिणाम बाहाय बुसु कतर ओंथांनाय अम साइमाय हायसे त्रिपुरा मथेने आइडियोलॉजी अम हायसे जेफोराव सिनि हुकुम समाजने सिनि दफा कमानाय जेफोराव सिनि हानि बाङै जेफोराव समस्या जंजाल तंखे आरो त्रिपुरा मथा बासाय फाय हायसे मन बाङै जों दिनै सिनि किल्लानि ओइ त्रिपुरा मथानि जत YTF TWF जत बाक्साखे खायबै जों अमनो कन्डेम खायनि मा आंलायबो हायसे बसकांगो तैबो कतरने हायसे बने बाङै जों जत टियार तंगो बसकांगो तैबो कतर आन्दोलन खायने बाङै हायसे आसो नस्तं जत नाम